Hello everyone, खुलुमबाय आरो बरायबाय गासिखौबो दिनैनि बे गोदान भिडिअआव। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं आरो गासिखौबो मोजाङै दं होनना आसा खालामना दिनैनि बे भिडिअखौ जागायनोसै। अखाया दाखालिनि हरनिफ्रायनो जोबोद हागासिनो। मैयाबोथ' सानसे हाबाय आरो दिनैबो हागासिनो दं। दाखालि हरनिफ्रायनो एकदम कन्टिनिउवास हागासिनो, दसे समनि थाखायबो थाथ'वाखै। आरो नोंथांमोना थारैनो मोनसे खौरांखौ मिथिखाबाय जानांगौ बा खोनाखाबाय जानांगौ। बे खौराङानो जाहैबाय जेनेबा NDBनि फाउन्डार जोंहा रन्जन दैमारि सारनि देहायाव COVID-19 पजिटिभ मोननाय जादों। खोनानानै जोबोद गोसोखौ दुखु मोनदों। आसा खालामो बिथांनि ट्रिटमेन्टआ मोजाङैनो जागोन आरो बिथाङा थाबैनो मोजां जागोनखौ आङो गसाइनाव आर'ज खालामबाय आरो नोंथांमोनाबो थारैनो खालामखाबाय जानांगौ। जायखिजाया मोजां जागोनखौ आं मिजिंथिबाय आरो थाबैनो मोजां जागोनखौ आङो गसाइनाव आर'ज खालामबाय। दा समा फुंनि 9 रिंगासो जाबाय, ओमफ्राय फुंनि ओंखामखौ जाबाय आङो। अखायानो डिस्टार्ब होबायलै, भिडिअबो बानायनो मोनला माबा मोनला। दाखालि जोंहा 10 तारिखआव मोनसे शुटिं दंमोन, ओमफ्राय 10 तारिखनिफ्राय जागायफिनसिगोन आरोना। ओमफ्राय दा जेनेबा जोंनि एसे एरियाखै, जोंनि बे खाथियावबो एसे गामि खाथिखै एसे मोननाय जादों, पजिटिभ मोननाय जादों। जायफ्रा क्वारान्टाइनाव दंफैयोमोन दा बिसोरनियाव सोरनावबा पजिटिभ मोननाय जादों, सासेनि ना सानैनियाव। ओमफ्राय बेनिखायनो दा जोङो शुटिंखौबो जों दाखालि जागायनाय शुटिंखौबो मानो गोनां जाबाय, पस्टपन खालामनो गोनां जाबाय। आरो लोगोसे दा अखाबो हागासिनो नै, एकदम भेजाल खालामना होदों अखाया। आरो मोनसे मोजां खबरा जाहैबाय आंनि थाखाय जे जोंनि जा एग्जाम, बे एग्जामा जेनेबा फाइनाल एग्जामा जोंनिया मा जाबाय, केन्सेल जाबाय। डाइरेक्ट जों प्रम'सन मोनबाय 5 सेमाव। आं 4 सेमाव फरायोमोन नालाय, दा 4 सेमनि जेनेबा फाइनाल एग्जामखौ जोङो होनांला, डाइरेक्ट 5 सेमाव जोङो मोनबाय, प्रम'सन जाबाय। दा जोंनि बे फाइनाल एग्जामनि जा मार्कफोरखौ थांनाय सेमिस्टारफोरनि मार्कफोरखौ नायनानै होगोन, बेसेबां होगोन मिथिला आरोना। ओमफ्राय नोंथांमोना साननो हागौ मा कलेजनि बिदि केन्सेल खालामखो। नोंथांमोना थारैनो बड' इनफ' चेनेलाव नायोब्लाथाय नोंथांमोनाबो मिथिखाबाय जानांगौ। कटन इउनिभारसिटिनि जेनेबा 2nd सेम आरो 4th सेमनि फाइनाल एग्जामा केन्सेल जाबाय, डाइरेक्ट खालामना होबाय, प्रम'सन खालामना होबाय स्टुडेन्टफोरखौ। बेनोसै आरोना। आं 4 सेमावमोन, देग्लाय 5 सेमाव मोनसिगोन। ओमफ्राय आगस्ट'नि 3 तारिखनिफ्राय अनलाइन क्लास जागोन। नायनोसै माबायदि जायो नेटफोराबा। नै बे जाहैबाय सेंग्राफोरनि हा। बेखौ दाखालिसो गायदों, दाखालिसो महिलाफोरखौ लिंनानै गायनाय जाबाय। ओमफ्राय खोथियाया थोआ बुंखादोंमोन ना, ओमफ्राय थोआखै। महिलाफोरनो लायनानै आरो सोरनिबा लायनानै गायबाय आरो। दा आं ओरैनो लामाखै थाबायगासिनो। बेसे न'आव थाबाय थानो, थारमाने बालायलांबाय। मबाइलावबो मा सेरबाय थानो, मा भिडिअ नायबाय थानो इउटुबावबो। अबयसे आरो मैया हरनिफ्राय लाइन फैयाखै, बेनिखायनो बारा नायबाय थाबाबो बेटारिया जोब्बाथाय दायो हराव आलां फालां जागोन। स' एसे सेभ खालामना दोननोसै चार्जखौ, ओमफ्राय ओरैनो एसे थाबायनो फैबाय आं लामाखै। ओजा मोनसे लामा दङ, ओजा थांबाथाय आरकरा होननाय मोनसे गामिखौ मोनो। बेयो जाबाय जों गामिनि बाथौ मन्दिर। गेटआ बारा गोबाव जायाखै बानायनाया, दाखालिसो बानायदों। अखायालाय मा दिगदारलै, केराम गेलेनोसो थांसैलां ससे मट' ब्लग खालामनानै। फै
Hoi, मा जाखोलै? मा गैया नामा? मा जाखो? Hoi, बेरायखां जासोंलै। Hau, मा थांखिलाय? नङा आं ससेनिफ्रायनो मा बोरैबा माबा जादों। Đây. Người. Tuh, itu sih masih kita tuh. Kamu gila leh. Actually जोङो केराम गेलेनो थांगासिनो दंमोन बे समावनो पाम्पसार माबोरै थांखो माबोरै पाम्पसार जाखो दा बुजिनो हाला माबोरै पाम्पसार जाखोथाय दा ओमफ्राय मट' ब्लगिं खालामफुनाय समावनो बाइकखौ न'खरसेयाव दोनहैबाय गामिनियावनो माने न' खायाव दोनहैबाय ओमफ्राय दोननानै दा थाबायना थांगासिनो माने न'आव ओरैनो थास्लायस्लाय मबाइलबोथ' सेरबाय थानो हायाना स' केरामफोर गेलेनानै एसे टाइम पास खालामहैनो थांगासिनो स्कुटिनि उननि साखाया सेस जाबायलै Wow, yes. जेनथ'बायलै खेलायाव खेलसे नैजांजोमोन गोलोमजों नामा जाबाय गोलोमजांजोमोन दा बरसेया जेनथ'बाय दा एसे गेलेगासिनो बेलेगजों ओमफ्राय मोनायाव ओरैनो न'थासोआव मा जाम हादोंमोन आरो न'थासो बाजि बायदि मोनायाव हरसे हानायबा दैबाना जागौमोन ओरैनो बिदि जाम हानाया मथा मथि 10 मिनिटसो हादों खोमा ओमफ्राय बिदिनो लासै जालांदों दा टाइम जाबाय 2तासो जाबाय बारबाय 2तानि बारबाय दा न'आव थांथ'नोसै ओमफ्राय मोनसे उसुबिदा जाहैबाय स्कुटिखौ नारनासो लांनांसिगोन दा उपाय गैला Yes, पाम्पसार जादों पाम्पसार लागाव बोलो नै जोंहा बाहुबलि पेर दं माबा बाहुबलिनि दंफाङा जोंहा माला फैदोंमोन बाहुबलिया नुदोंना बाहुबलिनि कटाप्पाया भिडिअ खालामनायनि थाखाय मोनसे टप सिक्रेट खोन्थानांगौ ना भिडिअ बानायनो थाखायनो आं नारराखै हारसिं नारनांबाय दे बोलो होदो आंबो अब्ला दिनै बे भिडिअआ बेखिनियावनोसै आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनगोन अब्ला बयनिसिमबो गुड बाय बुम